फाइट होनाय जों महाराज जे बर' रखम साहिदोंमोन बर' बकुबिखौबो बिनि खावनाङै हामजाक सगै बो अजागाव तिनि त्रिपुरा मथाव जइन खिखा त्रिपुरा मथाव जइन खाइ बो तिनि कुबिखौनो बो खाबाय खा कुबि बिनि सामखानानै बिनि जेमन आगि बो दफान बगै सामखाइ जमा हैकेना ताव तसे दफान बगै सामखाइने हनै बसंबाय एकदम याक बाय याक मिलुइ सामखाइने बगै बतिया रंजा ताइ शुरू आबो सिंगिया जों तिनो अर साधारणत जों अर प्रेस मिट खालाय रखा फेबा जों ताइबो कतर खालाय प्रग्राम नाय बिसगांनि 9 तारिख बिसगां मासनि जे 9 तारिख जों बिश्रामगन्ज वो कायसा कतर खालायै प्रग्राम खायनानै थां दङ अबाहायके जे राजबारि वो हायके नुइमा जे बर' रक्ताबो खरचा खालामनानै गरि दङना अब्रनो ताइसा थुमै आरो जत्त लुकुनि बिसगाङो हायके जत्त पाब्लिक गैदारिं बिसगाङो बिनि जे लिडारशिपनि नेतृत्व जरा जेता बाकी तंग तंगनाय रक विलेज रक चिकन चिकन चिनि साबुतार तंग तंगनाय रक बरकना तलाङै बा जागो ताइसा जयनिं खालायनाय अमाहायकेने सिनि चिनि त्रिपुरा मथानि सामुं खायमेन अमाहायकेने आदिनाना जों जत्त किसु जों अब पाब्लिकनि बिसगाङाव फकास खालाय बरकना जों तुबि खालाय बनि बागै आं तै बार तिकक सालैया ओइ सिनारा ताबो फाइमानजा फाइ चिनि त्रिपुरा मथानि पलिटिकल सेक्रेटारि हायगाताइ चिनि एक्स एमएलए बर' मनों राजेश्वर देबरमा बबताबो किसा कक सानन बगै आंखयो सरना